फिन रोदोमखां मोनसे फ्लेक्सिब प्रग्राम एन.ड.नि बारग' मावथि बिथांमोननि रिहेबिलिटेशननि थाखाय बियो एकर्डआव मोनसे क्लज दङमोन। बे हिसाबै जों बेखौ मावफुंनो आखायाव लादों। साख्रिजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारियाव बिथांमोना जड़ित जानानै गावबा गावनि जिउ खुंनायनि माखासे बेबस्था बेवहाय दङ। दा बेखौनो दिनै रायलायनाय जादों आरो बेजों लोगोसे आसामनि एडिजिपि एस.ब हिरेन बिथाङा फैनानै एन.ड.नि केस उइथड्र रिहेबिलिटेशन जि जेंनाफोर दङ बे गासैखौबो स्पष्ट बिथाङा बुंफैदों। स' दिनै अदालगुरियाव जोबोद मोनसे मोजां मिटिं जादों आरो आं आसा फारिदों जिखिनि जेंना पेन्डिं दङ बेखौ जों थाबैनो सुफुंनो हागोन आरो मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों जौगानायनि हाबाफारिफोरखौ बयबो खौसेयै मावलांबाय थानो हागोन। जि बावैसो जि नोंथांमोना दिनै जि मोनसे 3,000नि जि आनजाद खुंनायनि बाथ्रा बुंदों जे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड स्पेसियेलि जि सोमावसारि जि बिनि सायाव जोङो रायलायबाय थादों जे जोङो बोरैबा कटा माखासे बानायनो हायो नामा रिजार्भेशन बेनि थाखाय रायलायबाय थादों। नेक्स्ट इस्युआव जोङो रायलायगोन आरो इन्टारभिउ होनायनि सिगाङावनो जोङो रायलायनानै बेखौ थिग खालामनाय जागोन। गोबां जि एन.ड बारग' सोद्रोमा बिथांमोना जि दाउ अमा फिसिनायनि सायाव माने गोसो गैया बिनि बिथांमोना गोबां खामानि दङ। सोरबा इन्डास्ट्रि बानायनो हागोन, गुबुन गुबुन खामानि मावनो हागोन, गोबां खामानि दङ। दाउ अमा फिसिनायाल' खामानि नङा, जोङो एग्रिकालसाराव खामानि मावनो हायो, इन्डास्ट्रि खुलिनो हायो, बेम्ब' इन्डास्ट्रि, बिभिन्न इन्डास्ट्रि गोबां लामा दङ। बेफोरबायदियाव बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि हेफाजाब? जोङो 100% बेवहाय हेल्प होगोन। दिनै आगोलनि सरकारा जेरैबायदि माखासे साप्लाइ टाप्लाइनि माखासे खामानि मावदोंमोन बेफोरखौ जोङो स्टप खालामनानै दायो जोङो गोबां लाइभलिहुड स्किमफोरखौ जोङो इन्ट्रडिउस खालामदों आरो बे लाइभलिहुड स्किमफोरखौनो लानानै जोङो एन.ड.नि बारग' बिबानगिरिबो मावथिबो आरो लोगोसे नर्मेल जोंनि जिफोर इयुथ्सफोर दङ बिसोरखौबो जोङो बेवहाय खामानि मावहोनो हागोन। फिन रोदोमखांनि जि स्किम बियो मालानिफ्राय मुभ जागोन? अलरेडि जाबाय बियो, अलरेडि बेयाव कमिटि दानाय जाबाय। बिनि जि माने कपारेटिभ जि ससाइटि बिनि थाखाय माखासे प्रसेसा अलरेडि आगबारिबाय। प्रपजेलफोरा दिनै बानायनाय जाबाय, गभर्नमेन्टनो साबमिट होनाय जाबाय माखासे प्रपजेल। थ' बियो बिराद स्पिडआव बियो आवगायगासिनो दङ।